दिनै बे खौरां मेलखौ लिंनायनि मोनसे गिदिर जाहोन दं। बेनो जाबाय थांनाय 26 तारिख बेलस्रियाव मोनसे गिदिर जाथाय जानानै थांदों। बे जाथायाव जोबोद दुखुनांथावना रोखोमै जोंनि सिसिबाइनि सासे मिरुनि नेहाथारि बि नायजाब एलियास अदिप नार्जारिनि सायाव मोनसे गाग्लोबनाय जाथाय सोमजिलांदों। बे गाग्लोबनायाव दिनै जों स्पस्त' भाबै जोङो दिनै मिथिनानै मोनदों, बे गाग्लोबनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिथांमोना बे खामानिखौ मावो। बेलस्रिनि मोनसे जौगाफुर आरो खाथिनि खनाफुर होननाय मोनसे गामियाव बिथाङा आलासि जाफैदोंसोमोन। ओंखामल'सो जाखांनायनि उनावनो लोब लोब गासै 30सासो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बबेनिफ्राय फैदों मिथिनो मोना, बिथांमोना बेखौ एटेक खालामो। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं प्रेस बिबुंथि मोनसे होनानै दोनदोंमोन। बिनि उनाव डिटेल्स बिजिरनानै मोनबाय जे बे मोनसे एटेकआ दिनै एकदम प्रि प्लान खालामनानै बिथांमोना बेखौ एटेक खालामदों। बे सानखा हनखा प्रि प्लान खामानिखौ बिसोर मावदों। मानो होननानै बुङोब्ला बे गाग्लोबनायाव दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि 6-7थासो आन्सलिकआ बेहाय involve, including district ex president आरो जेनेरेल सेक्रेटारिया, डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिया बेहाय इनभल्भ दं। भालुकपुं आन्सलिक, बातासिपुर आन्सलिक, सा ढेकियाजुलि आन्सलिक, बेलस्रि आन्सलिक आरो दिनै बेबादिनो गोबां राङाफारा आन्सलिक बिथांमोना खेबसे लागैनो ज' जानानै जि मोनसे खामानिखौ मावदों बे प्रि प्लान नङाब्ला खबर मोनब्रबनायनि उनाव बे जाब्रथाय मोनब्ला बेबायदिहाय बिथांमोना मोनसे मास मोनसे गेदारिं खालामनानै बेबायदि आटेक खालामनायनि खुनु सम्भाबना जाया। बेनिखायनो जों बेखौ प्रि प्लान एटेक होननानै बुंनो लादों। दिनै सोरबाया बेखौ मा सानदों मिथिया, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मा होननानै लादों मिथिया, खिन्थु दिनै NDB x NDBफ्रा आरो specially coordination committee for BTR accord implementation CCBI of ex NDBआ बेखौ गोरलै लायाखै। आरो आं जायफोर बिथांमोना दिनै बे गाग्लोबनायाव बिथांमोना लोब्बा दं, बिथांमोनाबो बे जाथायखौ गोरलै लानाङा होननानै आं दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों। मोनसे सोंथि सिखारदों दिनै मा खारननि थाखाय, मा दायनि थाखाय दिनै मिरुनि CCBI of x NDBनि general secretary बिथांखौ गाग्लोबखो? बिथांनि मुङा बिनायजाब अदिप नार्जारि। बिथाङा दिनै मा दाय दङमोन, मानो बिथांमोना गाग्लोबखो, बिनि दिनै बिथांमोना बे जाथायनि सायाव क्लियार मोनसे दिनै बिथांमोना बुंनांगौ, रायजो राजाफ्रा दिनै मिथिनांगौ, CCBI दिनै मिथिनांगोन, बेखौ जों दिनै दाबि खालामदों। जों गासैबो मिथिखायो जे जोंनि एकर्डनि उनाव गोजोन गोरोबथा BTR एकर्डनि उनाव दासिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव खुनु दिना सान्थि बेखौ जों दिनै नुनो मोनाखै। गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै सान्थि जाबाय होननानै बुंदों, बिथांमोना सानफ्रोमबो डिमान्ड खालामदों बे BTRआवलायनो गुलि गरसेबो बेरलियानो। सान्थियै गासैबो जाति जनगस्थिया रायजो जानो दिनै खाबु मोनदों। एनडिएफबिफोरखौबो दिनै बुंबाय थादों, बिथांमोना एकर्डनि उनाव बिथांमोना न'आव फैनानै सान्थि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिफा मोनजों न'आवनो थानानै दिनै सान्थि रायजो जानो मोनबाय। दिनै जोङो सान्थियाव दंमारो नामा? एनडिएफबिया सान्थियाव दंमारो नामा? जोंथ' दिनै बुंगोन जे एकर्ड जि मोनसे गोजोन गोरोबथा जादों, जालांबाय, बे गोजोन गोरोबथाया गोरोबथाखौ लानानै दिनै एनडिएफबिया खुनु दिनै सान्थियाव गैया। खारन बे एनडिएफबिया दिनै बे एकर्डनि गेजेरजों जेबो मोनाखै, जेबो जायाखै। दिनै सरकारा, इउपिपिएलनि सरकारा दिनै एनडिएफबिफोरनो जेबो मावनानै होआखै। जोंहा दासिमबो जोंहा मोनसे साननाय फैदों जे जों 34 बोसोर एनडिएफबिया आखायाव हाथियार लानानै सोमावसारदों। जोंहा गिदिर मोनसे थांखि दङमोन। बे स्ट्रागोलाव दिनै गोबां दिनै मानसि थैबाय, रायजो राजाफ्रा दुखु खस्थ' मोनबाय, बेंगुरा जानानै थाबाय, दासिमबो जेलावनो दं। जेलनिफ्राय मानसि गबोयो। एनडिएफबिया दाबो एनडिएफबि होननानै, एनडिएफबि केडारफ्रा दिनै दाबो सिक्रिथि मोनै, एनडिएफबिफ्रा दाबो खुनु मोनसे अनसुंथाइ मोनै। मार्टियासफोरनि अनसुंथाइनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै एप्रुभ सिमहालागै, केडार एप्रुभ सिमहालागै जेबो खालामनानै होनो हायाखै। बबे समाव मावगोन, बबे समाव जागोन, जों बेखौ बुंस'नो हाया। दा बेबायदि समाव आरो जि एकर्डआ दिनै एनडिएफबिजों जादोंमोन, 15 बोसोर भारत सरकारा एपइन्टमेन्ट होनाय इन्टारलकिउटरजों दिनै 15 बोसोर सावरायनायनि उनाव जोंजोंनो जानो गोनां एकर्डआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों हाइजेक खालामजानाय। बिथांमोना दिनै बेबायदि फारि फारियै एनडिएफबि जि मोनथाय, बे मोनथायफोरखौ दिनै खोमाजोब्बाय, जेबो मावनानै होनो हायाखै। आरो दिनै बेबायदि समाव बेबायदि मोनसे दुं दुं गुदुं मोनसे थासारिनि गेजेराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआनो दिनै ढेकियाजुलियाव बेलसिरियाव दिनै जोंनि सासे सोद्रोमाखौ दिनै बिथांमोना मोदोमारि साजा होबाय, दिनै बुग्लिबाय। आरो जि रोखोमै बिथांमोना बहाय बेबादि बुदों, बिथांमोनाथ' सोङा हवा बिथांमोना बुफैदों, जोदों, सौदों, फ्लाइं किक होलायनानै दिनै बिथांमोना आक्रमन खालामदों, मबाइल सिफायना होबाय। दा बेफोरबादि एक्टिभिटि बेखौ जुदि नायोब्ला, जों बिजिरोब्ला, बेयो मोनसे माने टेरराइज खालामनाय जादों। बेयो मोनसे गिलु बालु एकदम प्रि प्लान खालामनानै सानै हयै खामानि मावनाय। आरो दिनै बे खामानिनि गेजेरजों दिनै बिथाङा जुदि बेखिनि समाव जुदि पुलिसा फैयामोनब्ला, पुलिसा दिनै बासायफैयामोनब्ला, खिन्थु बिथाङा जिउनि खहा जागौमोन, बे जायगायाव दिनै असान्थि जागौमोन। दिनै बिथांखौ आरोबाव पुलिसा फैनायखौबो दिनै एबसुआ गावसोरनो लेंहरनानै होनायनि मोनसे उद्देस'आनो जाबाय जे बेखौ बुग्लिसे बुग्लिनानै जेलाव हरनांगौ, बेबायदि थांखिसिमहालागै दिनै खालामनाय। बे जाथाया प्रि प्लान। आरो दिनै एनडिएफबि सिसिबाइ Coordination Committee for BTR Accord Implementation बे आफादा कन्डेम खालामो, सोंखारियो आरो डिमान्ड खालामदों जे बिथांमोना बेबायदि खामानि मावनायखौ दिनै रायजोफोरनि सिगाङाव, दिनै मिडियानि गेजेरजोंबाबो बिथांमोना बेखौ खैफियत होनांगौ, निमाहा बिनांगौ। आरो दिनै जों बुंदों, बे खामानिखौ दिनै बिथांमोना गोरलै लानो हागौ, दिनै एनडिएफबि, एक्स एनडिएफबिया बेखौ गोरलै लानो हाया। दिनै सासे जेनेरेल सेक्रेटारिखौ दिनै साजा होनाय मिन्स। बुनानै बुसि बुनानै जेलाव हरनो नागिरलायनाय बेबायदि मोनसे थांखि। दिनै बे थांखिया दिनै सासेल' एनडिएफबिनि मोदोमाव नांदों बे नङा, गासैबो एक्स एनडिएफबि बिथांमोना बेनि सायाव दिनै बिसार खालामगोन, सानगोन आरो जोङो बे अयनाय, बे अयथासार, बे मोनसे आखल आखुखौ जों दिनै गनायनो हाया आरो बिथांमोना खमा बिनांगौ आरो रायजो राजाफोरनो बिनि फिन जाथायखौ दिनै बिनि जाहोनखौ बुंफुंना होनांगौ। जों मिथियो, एकर्डनि उनाव दिनै बोसोरथाम जालांबाय, जोंनि एनडिएफबिया दासिम जेबो मोनाखै, जेबो खालामनानै होआखै। बेबायदि अबस्थायाव दिनै दफा मथे एक्सटेनसन जानायनि बाथ्रा दिनै दङमोन। सानजाहा मोनसे गिलु बालु थासारि, गिलु बालु मोनसे सोंथि सिखारदों, जोंनि सानजाहा एरिया एक्सटेनसन जागोन ना जाला? जोंनि बे गिदिर मोनसे दाबिमोन जे एक्सटेनसन जानांगौ, एक्सटेनसना जाथारनांगौ, जोंनि मोनसे दाबिमोन। खिन्थु दिनै बे एक्सटेनसन जानायनि खुनु मोनसे दिनै सरकारा इनिसियेटिभ लायाखै आरो जागोन ना जाया जों बेखौ दिनैसिमहालागै जों दिनै कनफार्म नङा। दा बेफोरखौ लानानै दिनै सानजानि रायजो राजाफ्रा बिराद मोनसे गुदुं दुंहावहाव दिनै परिस्थितियाव दंबाय थायो। बाथ्राया सिम्पोल जे मोनफ्रोमबो आन्दलनाव दिनै सानजाथिंनि सनितपुर, गहपुर, धेमाजि गासैबो दिनै सेक्रिफाइस खालामो, दिनै जिउ दान, दिनै बिथांमोना सान हर खामानि मावो, लोब लोब ओंखारबोदों, दिनै जेब्लाबो बिथांमोनखौ थगायबोदों आरो दिनैबो दासिमबो बेबायदि मोनसे थासारि जाबाय थादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा एक्सटेनसन खालामनो हागोन होननानै थगायबाय थादों। हयरास दिनै बै ओनसोला जे एक्सटेनसन जागोन, खुनु मोनसे घटना गैया, घटना गैया। खारन दिनै आसाम सरकारा बिराद मोनसे स्पस्त धारना आरो बुंखादों, गामि मोनसे हाबनाय जानाय नङा। दिनै बे मोनसे रोखा फोरमान आरो दिनै कमिसनाथ' बहाय थांखायासै। कमिसना जेबो मावैनि गेजेरावनो आसाम सरकारनिफ्राय बिकेडब्लिउएसिआव बे सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिनि बेसेबां गामि दं बेखौ दिनै सालिजारि खालामनानै, सारभे खालामनानै बिकेडब्लिउएसिआव सोनायनिसो दिनै नटिफिकेसन, अफिसियेल नटिफिकेसन ओंखारखाबाय। बिनि उनाव मा फोरमान दंबावो जे मा गोहोजों, मा जाहोनखौ लानानै दिनै सानजाहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिमहालागै बिटिआरआ एक्सटेनसन जागोन होननानै माबोरै दिनै क्लेम खालामबाय थादों? दा बेफोरबायदि जेंनाखौ दिनै रायलायनो जोंजों रायलायनो दिनै नाजाबाय थादों सनितपुरनि रायजो राजाफ्रा। दिनै अदिप बिथांखौबो दाखालि 24 थारिखआव रायलायनो होननानै खबर हरदोंमोन आरो रायलायनायबो जागौमोन, खारन जेबो समाधान गैया, दिनै बेबायदि सोंथिनि फिननाय गैया। बेबायदि फिननायखौ दिनै बिथांमोननो नांगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु थगायबाय थादों, मा जामारदों, आसलथे एक्सटेनसन जागोन ना जाया, बेखौ दिनै मिथिनो बिथांमोनाबो गोनो गोथो जानानै दं। बेनिखायनो रायलायबाय थानाय जादों।